आरो बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि थाखाय गोख्रों भाबै जिउ गावनि बेसेन गोसा समखौ बावसोमगोन। क्या है राजवंशी क्या हो गए हिंदू है ना मुसलमान है ए बीजेपी का दलाल लोग रायजोफोर नोंथांमोननिसिम जे जाबाबो जायाबाबो मोनसे भिडिअ शेयार खालामनो सानदों। दा मा होननांगौ जाखो आङो बुङोब्ला बोरैबा एखमबा दाय मोनो सोरबाया, खिन्थु बुंनांगौबो जायो आरोखि जे गावजों गावनो जे माखासे जे गावजोंनो गाव पार्टियावबो माखासे जे फोथांनानै बा बर' फरायसाखौ फोथांनानै लाखिनांगौआ बहुद गोब्राब आरो गावजों गावनो माखासे फाइनान्सनि बेलायाव दावराव दावसि जायो नङा होमब्ला। जे दाख्लै बे दासिमावबो जादों खोमा जे बनसु जिखुनु हक जाया मानो बनसु फरायसा आफादा दा मोननै गावनानै दं ना मोनसे, दा बेखौ माखासेयाव क्लारिफिकेसनखौ मोननाय जायाखै। दा बनसु फरायसा आफादा दि आगोलनो प्रेसिडेन्ट पन्जित मनजिल जे बिथांमोनहा गोदान चिरां डिस्ट्रिक्ट जे खुमथि फरायसा आफादखौ जे दानानै लाफिनबाय। दा फैगोन समफोराव जे जानुवारि 18 थारिख ना बेसेबां जिखुनु हक जाया मानो बिथांमोनहा दिल्लीयाव जे जन्तर मन्तराव जे बड'लेण्ड आन्दलनखौ सुरुहै खालामफिननो थाखाय डिभाइड आसाम 50-50खौ दा दाबिफिननो थाखाय सुरु खालामसिगोन। दा बिथांमोनहा जे गोदान जे आफाद दानायनि गेजेरखौ सोरखौ प्रेसिडेन्ट दोनखो दा सोरखौ मा दोनखो नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबबानो जाबाय, नायलांजोबबासो बुजिगोन। दा बेयाव थांनायनि सिगां जे बेंगलनि जे प्रेसिडेन्ट जे मेडाम जे ममता बेनार्जिया जे एसामिसनि सायाव मा खोथा बुंदों। दा एसटिखौ जानला मोनला बिबानो मोना, बे एसटि जानांगौबा मा रोखोम जानांगौ। दा गोबां बेनि बुंनायखौ नायोब्ला माखासे कच राजबंसिफ्रा मा जादों बा बिथांमोनहा जे मा जाथि, दा बिथांमोनहा बांलादेश ना मा गोबां खोथायैनो बुंलांदों। नोंथाङा भिडिअखौ नायलांजोबबानो जाबाय। बोरैबा बिनि बे मेडामनि बुंनाया नटिफिकेसनाबो मोजांबो जादों। दा कच राजबंसिफ्रा दा एसटि दाबिदों, एसटि दाबिनायनि सायाव बिथाङा एसे बुंथिनाबो होलांदों। नायलांदो भिडिअ। क्या है राजवंशी क्या हो गए हिंदू है ना मुसलमान है ए बीजेपी का दलाल लोग शर्म नहीं आती। मथुआ कौन है हिंदू ना मुसलमान मुसलमान देख के चुनते हैं আমরা যেমন পুঁটি মাছ বাছি আমরা যেমন মৌরালা মাছ বাছি। बै मिथिंगा मुसाहारि बिथाङा सिमानि आरो भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै दैथुन बर' बिथाङा सान्तिपुरनि। बेजों लोगोसे गाहाय नेहाथारि हिसाबै जेबिर हाज'वारि बिथाङा सापागुरिनि आरो बेजों लोगोसे एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि दालिम कुमार मुसाहारि बिथाङा काजलगांव आरो निलिबारिनि आरो जोंहा सेक्रेटारिस हिसाबै प्रणय मुसाहारि बिजनिनिफ्राय आरो बेजों लोगोसे पहर नार्जारि निसिमा मिजिं बसुमतारि ओमफ्राय बेजों लोगोसे जा स्पिकार हिसाबै दानसोरां इस्लारि बिथाङा बेंटलनिफ्राय आरो कालचारेल सेक्रेटारि हिसाबै सन्जिब बसुमतारि बिथाङाबो बेंटल साइडनि। बेजों लोगोसे पाब्लिसिटि सेक्रेटारि बिरखां मुसाहारि बिथाङा ओरै रुनिकाटा आरो जोंहा एजुकेसन सेक्रेटारि हिसाबै दैथुन बरगयारि बिथाङाबो ओरै कासिक'त्रानि आरो जोंहा एजुकेसन सेक्रेटारि हिसाबै दैथुन बरगयारि बिथाङाबो निसिमानि आरो गेम्स एन्ड स्पर्ट्स सेक्रेटारि गला बसुमतारि ससियेल सार्भिस सेक्रेटारि दैथुन नार्जारि लिटारेरि सेक्रेटारि प्रबल मुसाहारि डिबेट एन्ड सिम्प'जियाम सेक्रेटारि रिगबेन क्रिस बरगयारि आरो ट्रेजारार हिसाबै जोंहा खोमथा गोरा बसुमतारि। बेजों लोगोसे एसिस्टेन्ट कालचारेल सेक्रेटारि जतिन ब्रह्म, एसिस्टेन्ट पाब्लिसिटि सेक्रेटारि भारत बसुमतारि, एसिस्टेन्ट गेम्स एन्ड स्पर्ट्स सेक्रेटारि राजेश नार्जारि। बेजों लोगोसे जोंहा अर्गानाइजिं सेक्रेटारि हिसाबै अर्जुन बसुमतारि, सन्जय बसुमतारि। दा बेनि गेजेरावहाय जोंहा जोंनि दिनैनि बे गोदान बर' माहारियारि फरायसा आफाद चिरां जिल्ला कमिटिनि बेखौ जों जाफुंसार बानायनो हाबाय। बेजों लोगोसे दिनै
बिथांमोना फैगौ 18 तारिखनि जानो गोनां जितु भारतनि पार्लियामेन्ट सेसनावहाय जितु बर' माहारियारि फरायसा आफादनि जि थांखिनानै लानाय जन्तर मन्तरावहाय आलादा रायजोनि दाबि बिथांमोना बेयाव बाहागो लाफैगोन आरो बिथांमोनहा गोबां जोंनि बर' माहारिनि सायावहाय खामानि मावनो बिथांमोना दिनै समायखिरा लाबाय आरो बेजों लोगोसे बिथांमोनहा दिनै फैबाय थानाय समावहाय गोख्रों भाबै जे बर' माहारियारि फरायसा आफादा थांनाय 2022 नि 7 फेब्रुवारियावहाय जि क'क्राझारनि मुंख्लंफोरनि जि मोनसे मुंख्लंफोरनि गोथै हाखर बेयावहाय जि जोङो बर' हारिखौ सिबिनो थाखाय आरो बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ जाफुंसार होनो थाखाय जि जों समायखिरा लानानै बिथांमोनखौ मान बावनानै बिथांमोनखौ धुप धुना बिबार बावनानै जों जि ओंखारबोदों बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय बिथांमोना फिन खेबसे दिनै गोदानै जे समायखिरा लानानै दिनै बे हाबाफारिखौ दिनै मावनो बिथांमोना आवगायबोदों आङो बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै आं आसा खालामदों बे फैबाय थानाय समाव बिथांमोनहा जिहेतु बर' हारिनि जि आद्रा थानाय सिमां मुंख्लंफोरनि जि आद्रा थानाय सिमां बड'फानि जि आद्रा थानाय सिमां जोंनि बिर जोहोलाव बिथांमोननि जि आद्रा थानाय सिमां आरो बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि थाखाय गोख्रों भाबै जिउ गावनि बेसेन गोसा समखौ बावसोमगोन आरो बे जि जोंनि थांखि बे थांखिखौ जाफुंसार होनो बिथांमोना जेब्लायबो बर' माहारियारि फरायसा आफादनि जि नेम निथि जि संबिधान जि मोनसे जोंनि सान्थौ आरो सानस्रिखौ दिनै बिथांमोना मानिनानै बिथांमोना दिनै बे संबिधान बादि दिनै बिथांमोनहा आवगायबोगोन आं बेखौ आसा खालामबाय आरो फैबाय थानाय समाव जों जयैनो जोंनि फंबाय बिनानावमोननि थाखाय इयुन जोंनि बर' हारिनि थाखाय जोंनि बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय आरो आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि थाखाय जयैनो दिनै जों आवगायलांनो हागोन बेखौ आं बिथांमोननिसिम मिजिंथिनाय थाबाय।